ममबाथि फोजोंसै नै दायो जोङो ममबाथि लगायनोसै हेलो लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो नैबे आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दिवालीनि विश जासिहरनानै दिनैनि बे भिडिअजों नोंथांमोन गासैखौबो बरायबाय लोगोफोर जोङो दायो हेपि दिवालीनि एसे रंजानो नागिरदों जोङो दायो नै एसे डेक'रेशन खालामबाय माने जों एसे साजायबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा मा खालामनो गरिब अबस्था लोगोफोर बाराद्राय दामि जोङो डेक'र खालामनो हायासै माने साजायनो हायाखिसै बमाफ्राबो माने एटम बायदिसिना जोंनावबो गावग्रा गोमग्राफ्रा बेसेबां दामि गैया दे लोगोफोर नै जाखिनि दं आं नोंथांमोननो दिन्थिगोन नै बारा बुरजा बेसेन गोसानि आं बायनो हायाखिसै माने नै बे मोननैसो लाबाय नै ओमफ्राय नैबे दङ नै ओमफ्राय नैबे दङ बाराद्राय बुरजा लायाखिसै दे लोगोफोर मानो होनोबा दिनै सानसेनिल' नङा नै थाराबाथिबो दङ नै दिनै सानसेनिल' नङा लोगोफोर ओमफ्राय गाबोनबोथ' बेबादिनो जों एसे इन्जय खालामबावगोन नालाय दिनै बेखिनिखौल' इन्जय खालामसै लोगोफोर बिदिबा लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो गोसो गुदुं जोंजों लोगोसे फैफादो जोंबो एसे इन्जय खालामसै नै आङो खिखौ लानानै बिदिबा लोगोफोर जों एसे इन्जय खालामसै थ' लेट्स गो लोगोफोर सावदो ओरै थानानै सावग्रा ओरै थानानै सावदो दे सावदो बिथिं सावदो Đây nè nè. Hello logofor nay Happy Diwali logofor Happy Diwali to all of you Happy Diwali logofor Lại trên ta là đen. Hot bo Hả? Mình đâm. Mình thăm. Anh nhà thầu anh nhà. Thầu ơi.
आंनि मेगनावसो नांगोनदां नै लोगोफोर नै हेपि दिवालीनि दान्दिसे रंजाबाय लोगोफोर सों बानायलाय थालिर बम सावबावनांगौ थालिर बमा ओमफ्राय खेरेन्दाय बमा सावजेनसै हेपि दिवालीनि जे दिनै खेरेन्दाय बमा सावजेनसै नै हेपि दिवाली लोगोफोर हेपि दिवाली नै थालिर बमा सावनोसै फिसा फिसा दामनिबाबो सावनोसै जोंहा दाम गोसानि बायनो गोजोननाय हायाखिसै लोगोफोर लानोसै हेपि दिवालीखौ नै दाम गोसा बायनो हायासै बारा एबार टाइगार गावनोसै दै लोगोफोर नै टाइगार गावनोसै लोगोफोर टाइगार गावनोसै जोंहा नै टाइगार नै दायो लोगोफोर एटम गावनोसै दै नै बारा गोबाव इन्जय खालामा दै लोगोफोर जों आरो बाराद्राय माबा खरसाबो खालामाखै माने गाबोनहायबो एसे बेबायदिनो इन्जय खालामगोन नालाय माने दिनै लाइटिं डे माने हेपि दिवालीनि नामै नोंथांमोनजों जा हायो एसे शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दायो आं नोंथांमोननो नै एटमखौ गावनानै दिन्थिनि दै नै नै लोगोफोर दायो एटम गावनायजोंनो माखासे जोंना ममबाथिफ्रा गोमोरजोबबाय जों बारा गोबाव खालामला दै लोगोफोर ममबाथि जोंनायखौ माबारै बेखौ फोजोंफिननानै आं नोंथांमोनजों बिदाय लानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरहर आरो नोंथांमोन गासैनोबो हेपि दिवालीनि गोजोन खुसि गाहाम हामलायनाय जासिहरनानै बेखिनि सम होनायनि थाखाय नोंथांमोन गासैखौबो साबायखर जासिनानै नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल गुड बाय जय बर' हारिनि